सुरेन्द्रनगर बिसिंग क्लासिया पारानि दंमोनखाय भरकाटा पारा अ पारानि न फांजोक हंखाय कुमारी देबरमा न अर सोंथिनि तामनि बागै अबा हायके बोलिरो मा आसु लायखा हंखाय अबनो बरकनि इनभाइट माने सोंथिनि अर फायो बरक सोंनो मामा दाल बिदाल पग्रक खनाय तमनो शुक्रबोय काहामखाय सायमानानि बागै सोंथिनि बरन पगमान बिसिंति सोंथिनि अर फायसकाया अर फायसका माने परे सोंका मामा पग खनाका बरन बिसिंति बरक बलाखिनो बसकांग बुबागारानि जे आइडियोलॉजी न हामजागै तमानि बागै बरक चाइतोबि सामं खायनानि बागै जोंनो तिनि बरक पगिखा अ पगि माने खाना माने बिसिंति आमलाखिनो खा तंथका कारण जों एक समय अबा हाय जागाराबा जों अबा हायखायै मिटिं मिছিল खायमेया तिनि बरकनि अबदाननि बिसिंति तमानि गैनो जों तिनिनि सुदु नखलाया बरक तिनि नक बिसिंग जोंनो आसुगै जे पग सानानि सुजुग दिमानि बागै आमलाखिनो बरकनो अरनि न फांजोकनो आं पाइप्लाय हामबाय मारिका तामनि बागै बुंखाय जों नांगौ सिनि जे बुबागारा ग्रेटारटिपाले नै जागा जागाओ जे पिहारि तंमानि पग्रनो बरक चारजाखा एबं चारजामानि बिसिंतै बरक तिनि पग्रिखा जोंनो फायदि जों बोरिरबो नग जों आसुगै तंलालिया जों कम्युनिकेशन मा तंलायनाय एबं कमिटि जों मा खायलायनाय हनै बरक तिनि जोंनो कबमानि बागै जों तिनि अर कमिटिबो खाय दिजाखा अ कमिटिनि जारा पद मानजानाय बरक जोंनो तिनि पग्रिखा जों सुदु पदनो सिमितरि तंला जों बुसकांग तेबो तिनि बोरिरनो कारिनानि बागै पारा आमचायरबो जों गुरियै जों बुबागारनो जों लगेरिना हनै बरक तिनि पग्रिखा अ पग्रि माने बलायखिनो नांखमानि पग्रि माने बागै आं बरनो तेबो पगसार खालामनाय थानानि मुसुंगो जों जागा जागा नुजागै तंगो जे तिनि त्रिपुरा राज्यओ राजा सेक्रेखा हाय सेक्रेखा हनै सामारनो बरक तेबो पारा आचाय आमचायरबो गुरियै अ पग्रनो पिहानानि उनफु हनै जों तिनि बरनो शुक्रबे सानानि बागै जों तिनि अ न फांजोकनो जों अबा हाय पगसारि खालामलांखा बनि बागैनो जत बोरिरक जों थापानि आमिसिनि इंनि तंनि सुगला फायदि जों बोरिरक कुनु जागाओ प्रतिबाद खायजिगानि तंगो एबं तिनि बोरिरक जागा जागाओ रेब्र अनेक किसुम जागाय तंगो जों आरो नखतिबो मुक्त मानिनि हंखाय जों बोरिरक थानचांनि बाजाना नांनाय एबं जों तिनि बोरिरक साहस दङ एखनो पग सारैया लगी माया अ लगी मायारनो जों बुजिलायै लगिरि लायै बुसकांनि सामुंबो तांनो जों ग्राक खायै ति सानानि हनैनो आं बरनो पग्रियै खालाम थांगा तेबो बरनो आं पग्रियै खालामनानि मुसुंगो तेबो तिनि बुसकांग 2023 टारगेट तिनि 2023 नि बागै गोबांमा दाल बिदाल बररक पारा आमचायरगो बुजगै सापाय मानो जे जोंनरनो न ब्रिनाय चाकरि रिनाय निनि बुसा बुसु परिजाक अबा हायरक दाल बिदाल बररक जेमन तृणमूल कांग्रेस के ताबु कैसे नखरि दङ अबा हाय जागारगो जों नजरियावै जों नजरिना नांनाय तिनि बुबागारानि जे आइडियोलॉजी जे बुबागारा जे बिनि आइडियोलॉजी न तुइ हम तंमानि अबनसि जों साइतोगै सामुं खायनानै नांनाय हनै आं अरन बोरिरमाबन पगसारि खालामनानि मुसुंगो जों न खुंसाबाय तिनि भबिष्यतनिया चाकरि कायसाबाय तिनि भबिष्यतनिया जों लाइ थानायो गोबांमा बरक पग्रियै खालामखा बरनो केबो नरमनि बसा चाकरि नाय हनै केबो नरमनि नुखुंगो तैकरिबे तैनि व्यवस्था माने हनै अबा हायरक ठकगै खालामजागोनो तिनि बोरिरक ता ठकक जागबायसिदि हनै फायदि जों बुसकांगो आगनानि हिंगाबिकाय सांगरिखौ तो खावै खरक पाकरि सरै जों ग्रेटार ट्रिपालेन जों बोरि बिसिंतिबो साइतोगै जों छिदो अर सिमिया जों दिलेबो थांनाय तिनि आइ आवाजनो जों दिलेबो पुसुगै दिना हनै बरक तिनि अबा हायके पग्रि माने बागै आं बलायखिनो बरनो पाइप्लाय हामबाय रौयै आनि अजरा किचा दिया पग सामाना आंगरनो पाइखा बोरिरक जतनो बुसकांगो आगनानि थं तिनि बुबागारा जे ग्रेटार ट्रिपालेन बिसानि तमानिबो तिनि बोरिरक आन्दोलन खायमानि बिसिंतिनो जोंबो दाखि मानानि नांनाय हनै आनि अ किचा दिया पग सामानि अरनो पाइखा ति दाबले एपनो